Kokrajhar versus Goalpara inter district football. Side. आं बा नुखाबायलै बे गथ'खौ। नायलाय नुवाखै थाफैजोब्बायानो बेखौ होनो किपारखौ। नुवाखै नोङो जि मोजां जाबायना। जाखायो। गाज्रि जाद्रायलै बे आन्दायदों ओमफ्राय। बल जायाखै बे जायाखै। क'क्राझार ना मिलायथाराखै दाबो मानसिफ्रानो। हनै बिदियावनो सोजागोन दै। Out. गेजेराव हरदो सासे लायदो फिदिं बावलायगोन बे। जोनाया बिदिनो जो आखिसिगोन जायाखै बे। मानसि जाबायानो। दाबो सफैयाखै नामा बिसोरलाय? उनाव दाउ फानहरनाया सोर थाङो? सफैबाय। खिथाहरखादोंमोन आं। जायगा गैला नोंसिना थिखिदा। बांद्रायबायना। जाबायना। एफा आराम लांबाय बे। मानखोनाय। साइड होनानै गेलेदों नालाय बिसोरो। बाहाय मानो जाबायथ'। फैलै बला। 14 number. खालि 10 नाम्बार दायनाय खायसे साला लांदो ओइ खराव जाबायना जोगारहरबायलै एसे जोगारदोंसो बे खिन्थु जोगारदोंमोन ना ओरै जोगारनाया उल्था थांदों खरा एसे सर्ट जानांगौमोन हरनांसिगौ हमबायानोमोन हमबाथ' फाउल जागौमोन बे ओंखायनोसो माबाग्रोदों बे 9 नाम्बारजों 7 नाम्बारजों दङ। आगसिनि जायाब्रा आगसिनि होनाय जायाब्रा बेना ओंखायनो डाइरेक्ट बिदि फिदिंनानै जोदों बे। खाथि खाथि थुलायबाय थायो। बेबायदि गेलेबा वाल पास गेलेनांगौ बै किपार खाथियावसो। मानसिखौ लाखिजाखाबाय। बे फिसाद्रायलै बे खाथिया नारनो हाया। बांद्राय थांग्राबाय नामा?